गाबनानै जों माब्लाबा इनेव नागारखौ फोजोबनो हानाय नङा जोंनि खाफाला बिदिनोसै फिसा मा खालामबावनो बिब्दि होननानै बेसे आरो गाबबावगोन बेसे आरो दुखु सहायबावगोन बेसे आरो जों बान्दा जानानै थाबावगोन जों उदां जानो थाखाय जानजि खाफ्रानांगोन गावनि बिखानि थैखौ दै खालामना सान हर गोलोमदै गसरहोदों मावदों दादों आरो बोसोर बोसोर बिसोरनो लखब लखब हरदों बेखौ आरो जों बेसे सहायनो हाबावनो बे जोंनि जोनोमफुरि बे हाया जोंनि मोन्थाय जोनोमफुरि बिमाखौ जों बेसे आरो गाबहोबावनो जोंनि इयुन जोलैखौ मोजाङै थांनानै थाजानो लुबैयोब्ला जों गावखौनो बावसोमनांगोन नोंसोर राजिना बिसोरनि हेंथायै जुजिनो औ राजिना बयबो समायला जों बिसोरनि हेंथायै जुजिगोन होनना जों बिसोरनो आरो खाजोना हरलिया जोनोमफुरिखौ रैखाथि होनो जों बिसोरनो दावहा नांगोन हुजुर बे खेबनिफ्राय हायेननि मानसिफ्रा खाजोना हरनो राजि नंला बे खेबनिफ्राय जों हायेननि मानसिफ्रा रावबो खाजोना हरनाय जानाय नंला नों मा बुंदों बे जोंनि जोनोमफुरि हा बेयाव जों मावो दाङो आरो बिनि फिथाइखौ नोंसोर हरनांगौ बे माब्लाबाबो गनायथाव नङा नों मा बुंदों नोंसोर बान्दा हारि ओइ जों बान्दा हारि नङा नांगौबा जों जिउ बावगोन थेवब्लाबो बान्दा गनायना लानो हानाय नङा नांगौबा जों दावहारा